जोङो 21st सेन्चुरियाव रायजो जानानै दङ आरो जोंनि मेगन सिगाङावनो जों नुदों जे साइन्स आरो टेक्न'लजिनि जौगानाय सुबुं मुलुगनि सुबुं माहारिफोरनि साननाय हनायनि सोलायनायखौ ट्रेन्सफरमेशनखौ जोंनि मेगन सिगाङावनो नुदों। जों जेब्ला LP ME हाइ स्कुलाव फरायोमोन बै समाव मबाइल गैयामोन। जों जेब्ला कलेजाव फरायो बेवहायबो जागायजेननायाव गैयामोन, नाथाय उनथिंजाय जोंनि जायगायाव मबाइल फैदों। जों जेब्ला हाइ स्कुलाव फरायो बै समाव जोंनि जायगायाव कम्पिउटार फैथ'वाखैमोन। जों जेब्ला कलेजाव फरायो जोंनि जायगायाव कम्पिउटार फैदों। दा कम्पिउटार फैनायल' नङा बा मबाइल फैनायल' नङा, दिनै 2G 3G 4G 5G सिम थांबाय आरो लोगोसे दायो AI निबो जुग फैबाय। आगोलाव टेक्न'लजि बाहायजेनदोंमोन, बेंकआ थांनानै ATM जाहैदोंमोन। बे गासैबो टेक्न'लजिनि ट्रेन्सफरमेशनफोरखौ जोंनि मेगन सिगाङावनो नुदों। मुलुगनि सुबुं माहारिया गावबा गावनि जि सिभिलाइजेसन सोदोमस्रि बेखौ सोरबा 500 बोसोर सिगाङाव जागायदों, सोरबा 300 बोसोर सिगाङाव जागायदों, सोरबा 1000 बोसोर सिगाङाव जागायदों आरो सोरबा उननि समाव जागायदों। दा दिनैनि समाव जोङो बर' माहारिया जे जोंनि सोदोमस्रियाबो हयथ' 1000 बोसोर सिगाङावनो जागायदोंमोन। दा बेखौ जारिमिन लिरगिरिफ्रा मोजाङै थख' लिरनो हायैखाय बियो मोनसे पिसाव जों नुनो मोनो, ससे नुनो मोनो। दा बेवहाय बुंदों जे 4000 BC 4000 बोसोर सिगां जिसु ख्रिस्टआ जोनोम जानायनि सिगांनिफ्रायनो बे हालामाव बर'फ्रा रायजो जादोंमोन। दा 4000 BC निफ्राय रायजो जानाय माहारि, एसेबां गोजाम माहारि। दा बे माहारिनि थासारिखौ नायोब्ला दिनै जोङो जोंनि मानसिनि बादै गोबां जिनिसखौ जोङो बेवहाय मोननो थाङा। दा बिनि गोबां जाहोन थानो हानाय। बै समाव हयथ' माखासे वार जादोंमोन, दावहा जादोंमोन। जोंनि रायजोआ एबा जोंनि हादोरा मोनसेनिफ्राय मोनसे जायगायाव राज उलाफादफ्रा थांदोंमोन। गोबां जाहोनाव जोङो माखासे जिनिसफोरखौ मोननो थाङा। दा फैनानै जे उदांस्रि जानायनि सिगाङाव भारतआ, जों मिथिगौ जोंहा राजा इरागदाव जोबथा राजा, बिनि उनाव डक्ट्रिन अफ लेप्सनि गेजेरजों जोंनि रायजोआ ब्रिटिशनि आखायाव थांदों। बिनि उनावबो सोमदोन जोहोलाव गोबांनि जोङो दावहाफोरखौ खोनायो, नुयो जोङो जारिमिनाव। नाथाय भारत उदांस्रिनि उन आरो सिगां जे बर'फोरनि जि जांख्रिखांनाय एबा बर'फोरनि जि सिरि मोनखांनाय बियो जागायदोंमोन। आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथाङा साइमन कमिसननो मेम'रेन्डाम गथायनायनिफ्राय लानानै जोंहा बिबार मुगा अलंबार मुगानिफ्राय फैनानै 1952 बर' थुनलाइ आफाद जोनोम जानाय, 1967 PTC आरो एबसु मोनसे बोसोरावनो जोनोम जानाय, बे गासैबो जारिमिनखौ नायनानै बिनिफ्राय PTCआ उदियासल बिनाय, एबसुआ बै समनिफ्रायनो सोलोंथाइ बायदिसिनानि सोमावसारनाय, बर' थुनलाइ आफादा रमान स्क्रिप्टनि दाबिनाय आरो भारतआ उदांस्रि जानायनि उनाव भारतनि मोनसे आबुं संबिजित लिरनानै बरननाय आरो बे संबिजिताव गुबुन हारि माहारिफोरनि थाखाय राव थुनलाइ हारिमु गुबुन बिथिंफ्रा जौगानायनि थाखाय एबा रक्षना प्रटेक्शन होनायनि थाखाय प्रिजार्भेशन खालामनायनि थाखाय प्रभिजन थानाय। बिनि उनावबो बर' हारिया जे 1987 मायथाइनिफ्राय सोमावसारनानै 1135 मानसि थैनांबाय। माखासे जोंनि जोहोलावफ्रा NDB मुं लानानै एबा BSF मुं लादोंमोन, बिथांमोना हाथियार दैनांबाय। BLTनि सोमावसारनाया जानांबाय, बै समाव जिनाहारि जानांबाय, बुथार जानांबाय, न' सावजानांबाय। बे खास्रि बिस्रि थासारिफोरखौ जोङो माखासेखौ मेगनजोंनो नुदों आरो माखासेखौ खोनानो मोनदों। बै समावनो गोजौ हारिफ्रा जोंजों जादेरै लोंदेरै जोंखौ जायगा होयै, जोंनि मानसिफोरखौ फरायनो जायगा होयै, हस्टेलफ्राव गाज्रि आखल देखायनाय, बे गासैबो लिभिं माखासे जिनिसखौ जोंबो नुदों, जोंबो मोनदों। जों LP स्कुलाव फरायनाय समावनो जोंखौबो दैखराव दै लोंहोआमोन। बेफोर थासारिखौ जोंबो मोनबोदों। दा बेखौ नुनानै जेब्ला जोंनि जेनेरेशना जोङो लेखा फरायनायावबो गोसो होनो हायाखिसै, मानोना बै समाव सोमावसारनायानो बयनिख्रुइ बांसिन जाबाय। माखासे पार्सेन्टेजनि फिउ पार्सेन्टनि माखासे सेंग्राफ्राल', लाइमोनफ्राल', फरायसाफ्राल' गोसो होना फरायनो हाबाय। लार्ज सेक्सना मोननै जेनेरेशन सोमावसारनायावनो बावनो गोनां जाबाय। दा बिनि उनाव जों जेब्ला बिनिनो थार्ड जेनेरेशन हिसाबै खामानि मावदों, दिनै जोङो कम्पेल जादों, बाध्य जादों जे मुलुगनि जौगानायजों बर' हारिखौ बोरैहाय थाबनो समानै जों आगान होनो हागोन।
जोङो बिथांमोना 5000 बोसोर सिगाङाव सिभिलाइजेसनखौ जागायदों साइन्स टेक्नोलॉजी इडुकेशननि बाथ्राखौ जागायदों जों जुदि 50 बोसोर सिगाङावल' जागायदोंब्ला बा जों जुदि 60 बोसोर सिगाङावल' जागायदोंब्ला जों बिसोरनिख्रुइ गोबां उनाव थानो गोनां जागोन दा बेखौ लानानै जोंनि सानसुमै जोंनि मेलेमजिबि जोंनि दैदेनगिरि सम मेल मिटिंआव सेमिनारफ्राव खोथाफोरखौ बुङो नाथाय जों प्रेक्टिकेलि मावनो हायाखै आं उन्दैनिफ्रायनो खोनादों जे जोंनो हिउमेन रिसोर्स नांगौ डाक्टार नांगौ इन्जिनियार नांगौ आईएएस अफिसार नांगौ किन्तु प्रेक्टिकेलि मावनायाव नुवाखै जोङो लेक्चारावनो थायो स' हारियाव गासैबो हारियावनो जोंनियावल' नङा गोबां रोखोमनि मानसि थायो सोरबा अपिनियन बिल्ड खालामो सोरबा थिंक टेंक बियो सानो आरो माखासेया एक्टिभिस्ट बिसोर मावो दा जोंनि समाव जोङो साननोबो गोनां जादों अपिनियनबो बानायनो गोनां जादों आरो मावनोबो गोनां जादों दा नंखायनो दिनै जोङो यूपीएससीनि सुपार 50 बानायदों जेराव आईएएस आईपीएस जोंनो नांथारगौ डक्टर इन्जिनियार जोंनो नांथारगौ ओंखायनो डक्टर इन्जिनियारनि थाखाय सुपार 50 बानायनो गोनां जादों नलेज फेस्टिभेला जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव लादोंमोन बिनि गुबै जाहोना जाबाय जे जोंनि जायफोर टप रेंकनि एबा गोजौसिननि जोंहा प्रफेसार्सफोर दङ फेकाल्टिस एकाडेमिशियान्सफोर दङ थिंक टेंकफोर दङ बै मानसिफोरखौ जोङो इउरप आमेरिका एबा जौगानाय हादोरफ्राव थिनहरनानै एक्सप'जार लानो हानाय रांखान्थिनि बिथिङाव जोंहा एसेबां गोख्रों नङा दा नंखायनो नलेज फेस्टिभेलाव फ्राय 35 सो कान्ट्रिनि माखासे एक्सेलेन्ट आरो एक्सपार्टफोरखौ जोङो लिंनानै बड'लेण्डआव लाबोदों आरो बिथांमोनजों प्राय 30 सो गुबुन गुबुन साबजेक्टनि सायाव गुबुन गुबुन टीमनि सायाव जोङो सेमिनार खालामदों आरो बेवहाय बिराद गिदिर मोनसे एक्सप'जार जोङो मोननो हादों जाहाथे इट इज टु कानेक्ट विथ द वर्ल्ड मुलुगजों कानेक्ट खालामनो थाखाय बे नलेज फेस्टिभेलखौ खालामदोंमोन दा नलेज फेस्टिभेलाव जायफोर फैदोंमोन भुटाननि पार' कलेजनि प्रफेसार सोरबा जार्माननि सोरबा आमेरिकानि सोरबा ताइवाननि बै सुबुंफ्रा दा जोंजों कानेक्सनाव दङ बिथांमोना जोंखौ मदद खालामनो थाखाय रेडि जानानै दङ आरो डेनमार्कनि जों बिथांमोनजों एफा एनै डेनमार्कजों दायो पिक मिशननि थाखाय जोङो टाइप खालामदों जोङो गुबुन गुबुनजों सोलोंथाइनि थाखाय टाइप खालामदों बेबायदि खामानिया जोंहा सोलिगासिनो दङ नलेज फेस्टिभेलनि लिड फेस्टिभेला मोनसे परिबेस दानायनि थाखाय बड'लेण्ड होनना बुंबानो मानसिफ्रा फैनो गियो गोबाङानो माने सानो जे बेवहाय थांनो हानाय नङा दा लिटारेरि फेस्टिभेला जोंहा खेबथाम जाबाय बेवहाय सारा भारतनि गुबुन गुबुन रावारि सुबुंफोरनि खन्थाइगिरि लिरगिरिफ्रा फैबाय दा जोंनि रावखौ जोंनि थुनलाइखौ सारा भारताव मिथिहोनांगौबा जों जुदि टिभि चेनेलाव बुङोबा पेपाराव बुङोबा गोबाङानो नायाबो फरायाबो जानो हानाय दा बिथांमोनखौ जेला जों लाबगोन अब्ला बिथांमोना जोंनि बागै मिथिगोन ओंखायनो जोङो फार्स्टआव 100 लेंगुवेजेस पोइट्री फर पीस होननानै जों बानायदोंमोन बिनि उनाव दा गोबां हादोरनि बाहेरनि लिरगिरिफ्रा फैनानै जोंनि लिड फेस्टिभेला जोबोद पपुलार जाबाय दुरान्ड कापनि बाथ्रा बुंदों बे दुरान्ड कापआ अल्डेस्ट माने फुटबल टुर्नामेन्ट दा बेखौ लाबोनायनि जाहोनानो जाबाय बेवहाय नेसनेल इन्टारनेसनेल माखासे प्लेयारफोरबो फैयो आरो बेजों माखासे थासारिखौ जोङो दानो हायो पुरा मेसेजआ थाङो मानोना बियो अल्डेस्ट मोनसे गेम दा नंखायनो जों दुरान्ड कापजोंबो मोनसे इयुथफोरखौ एनकारेज खालामनायजों लोगोसे सारा इन्डियायावनो सारा वर्ल्डआवनो मेसेज होनो सानदों जे बड'लेण्डआ पिस जाबाय बड'लेण्डआ स्टेबल जाबाय दा बेवहाय बयबो फैनो हायो बे मोनसे बिनि अनगायै गुबुन गुबुन बाथ्राफोरनि गेजेरावनो काटिं सर्ट गुसुं खालामना मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आङो जे रिसेन्टलि जोङो भिजन डकुमेन्ट बानायदों नोजोर माने लानानै जोंजों रायजो जानाय माखासे हारिफोर दङ बै हारिफ्रा अरायबो बिथांमोननि साननाय हनाया इनस्टेबल गोबां समाव जों सानो जे बे हारिफोरखौ जों मानो नायनांगौ बिसोरखौ जों गादबनोसो नांगौ बिसोरखौ जोङो नासयनांगौ बा बिसोरो जोंखौ अना जोंबो बिसोरखौ अननो नाङा दा इउरपनि माखासे हादोरफोरखौ नायोब्ला बा आमेरिका या इउनाइटेड स्टेट बेफोरखौ नायोब्ला बेवहाय गासैबो रावारि हारिनि मानसिफोरानो गावनि इकुवेल राइट्सखौ लानानै बिथांमोना थांना दङ हिउमेन राइट कालचारेल राइट सब मोनदों भारतआव मा जादों भारतआ आमेरिकानि बायदि इउनाइटेड स्टेट कनसेप्टआव सालायजायाखै भारत हादोर जानायनि सिगाङावनो चन्द्रगुप्त मौर्य बिथांखौ लानानै चाणक्यआ अखण्ड भारत दादोंमोन माने मोनसेल' भारत दा खिन्थु भारत हादोर जानो थाखाय 500निख्रुइ बांसिन उन्दै उन्दै हादोरफ्रा ज' जानो गोनां जादोंमोन दा बे हादोरफोरा
मोनसे मोनसे मोननै मोननै मोनबा मोनबा हारिफोर दङमोन बिसोरा गावहानो आइडेन्टिटि कालचार दंखायोमोन दा जोंनि बेलायावबो दा बेनो जादों जे भिजन डकुमेन्टआव बै हारिफोरखौ जोङो गादबनो नागिरोबा बिथांमोना जोंनि एगेन्स्टआव रिभल्ट खालामगोन बै हारिफोरखौ नासयनो नागिरोबा बिथांमोना जोंनि एगेन्स्टआव खौसे जानानै जोंखौ गाग्लोबनो नागिरगोन नाथाय बिथांमोनखौ जुदि जोङो अनफायोबा एसे एसे जोङो जुदि मोजाङै बेबहार खालामोबा मोजां आखल दिन्थियोबा बिथांमोनाबो लासै लासै जोंनि खाथियाव साफैगोन जोंनि लोगो जागोन आरो उनाव मालाबाफोर थांनाय समाव बिथांमोना हेंथा होदोंमोन नाथाय दिनै बुजिबाय जे बेवहाय बर' हारियानो मोनसे जौसिन मासि मोनबाय बिथांमोनानो दैदेनदों बिथांमोनानो नायदों दा बिथांमोना गावसोरल' नङा जोंखौबो अनदों जोंखौबो नायदों बे बाथ्राफोरखौ जेला लासै लासैनो बुजिगोन जोंनि गिदिर एजेन्डाफ्राव बिथांमोनाबो मदद होगोन दा नंखायनो भिजन डकुमेन्टआव बे हारिफोरनि राव बे हारिफोरनि कालचारफोरखौ जोङो एफा एफा पेट्रनाइज होनानै मदद होनानै सोर माला बेसे गोबाव थांना थागोन बेखौथ' बुंनो हाया दिनै ग्लबेलाइजेसनाव सानफ्रोमबो राव थैगासिनो दङ हारिमु थैगासिनो दङ हारिफोरनि दा जेलासिम थायो बिथांमोनखौ एफा जोंनि लिमिटेड केपासिटिजों पेट्रनाइज होनानै जाहाथे जोंनि एजेन्डायाव बिथांमोना हेंथा होआ आरो जोंनि एजेन्डायाव बिथांमोना इयुनाव मदद होयो बेखौ नोजोर बोनानै जोंजों लोगोसे बिथांमोननिबो जोङो भिजन डकुमेन्ट बानायनाय जादों जिनिखि भारतबर्षआव दिनैसिम रावबो बानायाखै